हेलो लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो मोनसे क्लास लानो ओंखारदों नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों। बे जाहैबाय समाज बिगियान क्लास 6। दा बेनि अनगायैबो गुबुन गुबुन क्लासनि जुदि नायनो गोसो दंबा डिसक्रिप्शनाव हाबबानो जाबाय खेबसे। बेनिफ्राय नुलांगोन गासैबो फरानि लिंक मोनजोबगोन, गासैबो क्लासफोरनि कभार खालामगासिनो दङ लासै लासै। गैयाबा उनावहाय लासै लासै मोनलांनो हागोन। बेनिफ्राय दङ बेयो क्लास 6नि चेप्टार 8 फरा 8। बेयो जोंनि भारतबर्ष। दा बेनि बागै नोंथांमोननो लानाय जागोन। दा बाहाय दङ जेबो गोब्राब नङा, बे फराया गोरलैसो आरो बेखौ बयबो हाखागोन। दा बेनि नट्सखौबो नोंथांमोना मोनगोन। दा जोबजासिम नायलांबा मिथिनो मोननाय जागोन। बेनिफ्राय दङ भारतनि हालुरारि थाथाय, भारतनि थाथिलि, बेफोरनि बागै नोंथांमोना मिथिगोन। दा नैबाहाय नायदो, फारि फारियै नुनो मोननाय जागोन जे भारतनि थाथिलि। भारतआ मान सावगारि बादियै, बुहुमनि मान सावगारि बादियै मा दङनो, मा होनदों, भारतआ गासै सा कर्कट क्रान्ति हांखोनि 23 डिग्री 30 मिनिट, नैबे 23 डिग्री 30 मिनिट, बे बाथ्राखौसो गोसोआव लाग्रोनांगौ फार्स्टआव। बेनिफ्राय नैबे बेबादि नैबे जिहेतु सिन मोनसे गोनां नङा होमबा, बेखौ गासैखौबो आं सिगाङाव दा फार्स्टआव एक्सप्लेनेसन होग्रोनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव। बेयो जोबोद गोनांथार। फरायसाफ्रा मोजां नायबानो जाबाय, नोंसोरो अब्ला बुजिनो हानाय जागोन। बाहाय नुनो मोननाय जादों जे मा खालामो होनदों, नैबेयाव खथाखौ नोंसोरो नायनो मिथिनो गोनांखौ फरायबानो बुजिगोन जे मा खालामो मान सावगारिनि बेलायाव 60 मिनिटखौ मोनसे डिग्री हमनाय जायोनो। 1 डिग्रीयाव 60 मिनिट थायो होनदों। 60 मिनिट थायो माने 1 घन्टा नङा होमबा, 1 घन्टा थानाय जायो होनदों। बेनिफ्राय 60 मिनिट माने 1 घन्टा नङा होमबा बेनिफ्राय 1 डिग्रीयाव 60 मिनिट थायो माने 1 डिग्रीखौ 1 घन्टा हमनाय जायो होनदों। 1 घन्टा सम। आरो बे 1 घन्टा समा मा होनदों, बुहुमनि खारनायनि सौहैनायनि मान। दा बेखौ चेप्टार 1आव नोंसोरो मोनगोन। चेप्टार 1 क्लास 7आव मोनगोन। बेफोरखौ क्लास 7आव मोजाङै मोनहैगोन। बुहुमनि बे खारथाय माथाय बे डिग्री हमनायनि बेलायाव गासैखौबो क्लास 7आव मोनहैगोन। दानिया मोनसे बाथ्राया नायदो, बेयाव दङ नैबे 30 मिनिट होदों नङा होमबा। नैबे मोनसे अनजिमानि उनावहाय बेबादि जे सिन होनाय दङ नङा होमबा। नैबावबो दङ 37, 6, बेनिफ्राय ओरै सिन दङ, नैबावबो 4, 4नि उनावहाय सिन होनाय दङ नैबायदि। बे जाहैबाय बिनि ओंथिया मिनिट होनदों। आरो बे जुदि डाबल जायोबा बेबादि, बे जाहैबाय सेकेन्ड गोलैगोन। बेखौ सेकेन्ड हमनानै लानाय जायो। बेबादि मोननै जुदि थायोबा, मोनसेबा मिनिट। दानिया नायदो, जायफोर डिग्री हमनायाव जायफोरा 60 डिग्री एबा 1 घन्टा सम लाहैगोन, 60 मिनिट एबा 1 घन्टा सम लाहैगोन, बेखौ 1 डिग्री हमनाय जागोन होनदों। आरो जायफोर मिनिटफोरा 60 मिनिटसिम सौहैयालासे 60नि गाहाय एबा 59 मिनिटसिम जागोन, अब्ला बेखौ 59 बा 59 लिरनानै बिदि मिनिटआव दोननाय जागोन होनदों। नाथाय बे 60 जानाय लोगो लोगो 1 घन्टा जाबाय, अब्ला बेयाव नैबाव बारायफैगोन 2, एबा बेखौ 1 घन्टा हमनानै बेजों दाजाबदेरनाय जागोन, डिग्रीयावनो फोरमायनाय जागोन। दा बेखायनो बेखौ गोसोआव ला मोजाङै। दा बेखायनो बाहाय होनाय 23 डिग्री 30 मिनिट माने 23 घन्टा 30 मिनिट बिदि जानानै दङ बियो। दा बेबादि सा कर्कट क्रान्ति हांखोआव भारतबर्षआ सानजा सोनाबै नांजाबनानै दङ होनदों। दा बेखौ मेपआव नायबा नुगोन। मेपआव बाहाय बेबादि नोंसोरनि बिजाबाव होनाय गैया, नाथाय बेखौ बुहुमलुरारि मोनसे जिहेतु ग्लब थायो, बेयाव थांनानै नायबा नुगोन। फरायसालियाव जुदि इम्परटेन्ट अफलाइन क्लास मोनबा नोंथांमोना नुगोन। आरो बेखौ स्कुलाव जेब्ला क्लास जागोन अब्ला टिचारनाव मोजाङै सोंनानै लाबानो जाबाय। दा बाहाय गासैखौबो दिन्थिनायनिया अनलाइनाव स्कप जाजोबाखै। दा जेखि जाया मानो बुजिनो हाबाय जानांगौ माखौ होननाय जादों। खालि बे डिग्री जानथाया मेपआव नायबानो हमनो हागोन। नैबेखिनि बुस्थुखौल' बुजिनांगौमोन गाहायै बे। दा बे कर्कट क्रान्ति आरो मकर क्रान्तिया माखौ होनो, बेनि सिगांनि फरायाव दंखायो। बेखौ क्लास लानायाव अलरेडि होखांखाबाय। दानिया नोंसोरो नायबानो नुगोन, बे नोंसोरनि सिगांनि फरायाव दङ। दानिया दा बे जाहैबाय अकुपान्ट बादि भारतनि थाथाय। दा बेनि अनगायैबो जोंहा भारतनि थाथाया जोंना मा होनदों, राजखान्थियारि बादियै मा दङ होनदों, साहा बाहागोआव चीन हादर, ओमफ्राय भुटान, बेनिफ्राय नेपाल, बेनिफ्राय पाकिस्तान, बेफोर दङ होनदों। आरो सोनाब बाहागोआव आफगानिस्तान, आरो सोनाबजोंनो साहा खनासिम सौहैनाय बे पाकिस्ताना। बेखायनो दहाय साहायाव गोलैदों माखासे बाहागोखौ, माने सा सोनाब खना बाहागोआव बे पाकिस्तान, आफगानिस्तान बेफोर गोलैजोबगोन आरो नांजाबनाया। बे मोननै, आफगानिस्ताना एसे नाङो, पाकिस्ताना नाङो गोबां गासिबोआनो। ओमफ्राय चीन हादरा ओरैजाय जम्मु काश्मीर साइडजों नांगोन, आरो अरुणाचल प्रदेशजों नांगोन। दा बेनिफ्राय भुटानाथ' आसामजों नाङो, नेपाला
नैबेहाय ओरैजाय झारखन्ड माखासेफोरनि रायजोफोरजों नाङो। दानि बिनिफ्राय ओरै सानजा बाहागोआव मा दंबावो म्यानमार नांजाबनाय दङ, म्यानमार हादोर आरो बिनि जोंनि आसामनि खोला बाहागोजों नै बांलादेश दङ। बिनिफ्राय खोलाथाराव सिमा हिसाबै हादर श्रीलंका दङ। बिनिफ्राय दङ गुबुन गुबुन लैथोफोर एबा दिपफोर, जेरै सोनाब बाहागोआव आरब लैथो, बेनिफ्राय खोला बाहागोआव सा भारत लैथो दङ, बेनिफ्राय बंग लैथो दङ। दा बेफोरो लैथो बाहागोनि सोरगिदिं सिमा भारतनि। दा बेखौ सोरगिदिं सिमायाव सोंनायाव दंखायो, बेखौ लिरबानो जाबाय। दानिया दिपफोरनि बेलायाव जोंहा भारतआ गोबां दिपफोर दङ, बेखौ उनावहाय मोनहैगोन। दाना भारतनि मिथिंगायारि बाहागोफोर, मिथिंगायारि बाहागो होनबा मा जाबाय, भारतआनो जा गासैखौबो जायखिजाया बुहुमानो जा मायानो जा बाहाय दैमाखौ लानानै आलादा बाहागो, हाजोखौ लानानै आलादा, लैथोखौ लानानै आलादा, हाजोमाखौ लानानै आलादा, जौयेनखौ लानानै आलादा, बोरिमाखौ लानानै आलादा, हायेनखौ लानानै आलादा, बेफोर गासैबो हानि दाथायफोरखौनो मिथिंगायारि बाहागो होननानै बुंनाय जायो। दानिया बे हिसाबै भारतखौ मिथिंगायारि बाहागो हिसाबै मोनब्रै बाहागोआव राननाय जादों। बे जाहैबाय साहानि हाजोआरि ओनसोल, साहानि हायेन ओनसोल, खोला खावनि जौयेन ओनसोल, बोरिमा ओनसोल आरो दिपफोर हिसाबै मोनब्रै बाहागोआव राननाय जादों। बोरिमा आरो दिपखौ मोनसेयावनो दोननाय जादों। दानिया बेफोरो मा मा फैदो नायदिनि मोनफा मोनफा। दा बे ससे गेजेरनि माखासे बाथ्राफोर बुंनायखौ नोंसोरो न'आव फरायबाबो हागोन, बेयो गोरलैसो, बेखायनो खोन्थाखादों। बिनि सिगां नैबे मोनसे बाथ्राखौ नायबानो जाबाय। दा बाहाय साहानि हाजोआरि ओनसोल, दा बे हाजोआरि ओनसोल साहानि से नाम्बार, बे साहानि हाजोआरि ओनसोला मा होनदों, भारतनि साहा बाहागोआव थानाय हिमालय हाजोमाजों जेसेबां नांजाबनानै थानाय ओनसोलफोर दङ, बेफोरखौ साहानि हाजोआरि ओनसोलाव खोख्लैनाय जादों। जायफोर गोजौ जम्मु काश्मीर, उत्तराखन्ड, बेनिफ्राय ओरैजाय मा दंबावो जोंहा हिमाचल प्रदेश, बिसोरो सिक्किमाबो गोलैफाबाय ओरैजाय अरुणाचल प्रदेशआबो गोलैफाबाय। सा सानजा भारतनि बे हाजोआरि ओनसोलफोरा गासिबो हिमालय हाजोआरि ओनसोलाव गोलैफाजोबो। दा बेखायनो बेफोर गासिबो गोलैफाबाय। दा बिनिफ्रायनो गोबां हाजोमानिफ्रायनो गोबां दैमाफोर ओंखारबोदों। बेनिफ्राय गोबां मा होनो जोंनि भारताव बोहैबोनाय दैमाफोरजोंनो जोंहा हायेन दाजादों। दा बे हायेनखौ हायेन ओनसोलाव मोनगोन। दा बेखौ बबे बबेखिनिसिम बेखौ हादर हिसाबै मख'नाय दङ, बेखौ गावबागाव फरायदो, बेयो मख'नाय गोजासो, जेबो गैया। दानिया बिनि बेलायावनो नुनो मोननाय जादों, जोंनि बे साहानि हाजोआरि हिमालय हाजोमारि ओनसोल एबा हिमालय ओनसोलावनो बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन हाजो थिखिनि माउन्ट एभारेस्ट, कान्चनजंगा, माकालु, धवलगिरि, नं हाजोमा, अन्नपुर्णा, बेफोर गासैबो नांजाबफानानै दंजोबो होनदों। दा जेराव नोंसोरनो बाहाय मिथिनो गोनाङा जाहैबाय बयनिख्रुइबो जौसिन हाजो थिखिनि माउन्ट एभारेस्ट, नङा होमबा? बेनि जौथाया बेसेबांनो 8,848 मिटार, अदेबानि 8 किल'मिटार 848 मिटार जागोन बेयो। दा ओंखायनो 1,000 मिटार समान 1 किल'मिटार नालाय, 1,000 मिटारजों, बेखायनो 8,848 मिटार नालाय 8 किल'मिटार 848 मिटार जागोन। दानिया किल'मिटाराव फोरमायोबा आरो दानिया नायदो, नुनो मोननाय जागोन बे हाजोमा बयनिख्रुइबो जौसिनखौ 1953 मायथाइनि 19 मे खालाराव एडमान्ड हिलारी आरो तेनजिं नरके बिथांमोनहा मा खालामदोंनो, हाजो थिखिनिखौ गाखोनानै देरहाजेननो हादों एबा गाखोजेननो हादों। दा बेखौबो गोसोआव लानो नांगोन। बिनिफ्राय दानिया नायदो, बेनिनो सा भारतनि हायेन ओनसोल। सा भारतनि हायेन ओनसोला मा होनदों, साहानि हिमालय हाजोमा ओनसोला नैबेफोरनोमोन, दहायनिया मेप नोंसोरनि बिजाबाव सावगारि होखादों, आरो बिनिनो गाहायाव थानाय बाहागोआनो साहानि हायेन ओनसोल। दा साहानि हायेन ओनसोलाव मा हायेनखौ सोर दायो, बे जाहैबाय, नोंसोरो उननि गुबुन गुबुन फराफोराव मोनखांखाबाय सिगांनियावबो, बे जाहैबाय दैमाफ्रा हायेन दायो होनदों। दा दैमाफ्रा हायेन दायो, हिमालय हाजोमा ओनसोलनिफ्राय ओंखारबोनाय गंगा, सिन्धु, जमुना, बुरलुंबुथुर, बेफोर गोबां दैमाफोरानो जोंनि भारताव गोलैबोनानै साहानि हाजोआरि ओनसोलनि गाहायाव हायेन ओनसोल सोमजिहोदों। जेरैजाय मा होनदों, बुरलुंबुथुर आरो बराकआ आसामाव हायेन बानायना होदों। बिदिनो सिन्धु गंगायाबो हायेन बानायना होदों। सिन्धु गंगा, बेनिफ्राय जमुना, बेफोर गासैबो दैमाफोरा भारताव हायेन बानायनानै होदों होनदों। दा बे हायेननि अनगायैबो आरोबाव मा होनदों, जोंहा मा दंनो, बे दैमाफोरा गोबांथार माखासे दिपफोर दादों होनदों। दैमाफोरनि गेजेराव गोबांथार दिप दङ, जेरैजाय बयनिख्रुइबो देरसिन दैमा दिप माजुलि बुरलुंबुथुर दैमायाव जोंना आसामावनो दङ। बेनिफ्राय मा दंबावोमोन जोंहा आरोबाव मिथिनो गोनां बाथ्रा, जे दैमाफोरानो बयनिख्रुइबो बदिप दादों होनदों। बदिपआ माखौ होनोमोन, दानिया नायदो, बदिपआ जेबो नङा, मोनसे दैमाया एबा बबेबा मोनसे दैसाया बबेबा मोनसे बिलो एबा लैथो सायाव गोलैहैनाय समाव मा जायो होनदों, नैबे मोजाङै बोनानै खिन्थानि, दैमाया फैबाय, नैबे
लैथो बाहागोआव गोलैफैबाय गोलैफैनाय बाहागोआव मा जायोनो दैमाजों फैफानाय जाबोर जाथोरफोरा बे लैथो बाहागोआव गोलैफैनायाव दैमाया लासै जाफैबाय नालाय नांजाबहैबाय नालाय बेखायनो गोदिफोरा नैबे बाहागोआव ज' जायो होनदों आरो बे ज' जानाय बाहागोआ माबायदि जागोन होनदों जेलाना आखान्थिथाम महरनि जागोन अब्ला मा जागोननो बे दिपखौनो बदिप होननाय जायो। बदिप होननायनि ओंथिया जाहैबाय असमिया हांखोनि ब'आ आखान्थिथाम महरनि बादि जायो ओंखायनो बे असमिया हांखोनि ब'जों बदिप होननानै असमियायाव बुंनाय जादों आरो बेखौ मा खालामदों बदिपखौ जोंहा बर'आव असमियानिफ्राय राव सोलायनायखौ बदिप होनफादों नाथाय एक्सुवेलि बियो आखान्थिथाम महरनि दिप बेखायनो इंराजियावबो होनो ट्रेंगल डेल्टा होननानै बुंनाय जायो ट्रेंगलसो होनखायो आखान्थिथामसो होननानै बुंनाय जायो। दा बिनि बागै मोजाङै भिडिअ बानायनाय दङ नोंसोरो क्लास 9नि डिसक्रिपसनाव हाबनानै क्लास 9नि लिंकआव हाबफैनानै नायबानो जाबाय क्लास 9नियाव दङ नङाबा इडुकेसनेल चेनेलाव हाबनानै ग्रुपआव थांनानै नायबानो जाबाय प्लेलिस्टआव नुनो मोनगोन गेदेरफोरा नागिरनानै दिहुननानै हो दिनैहाय नायदो। बिनि उनावनो बयनिख्रुइबो समायनासिन साबसिन सुन्दरबन बदिपआबो जेराव बुरलुंबुथुर आरो गंगा दैमानि दै सुजाबाव नुजाहैदों जेराव बंग हादोरनि सानजा बाहागो आरो बांलादेशनि सोनाब बाहागोआव दङ। दा बेखौ सुन्दरबन बदिपखौ नेटआव सार्च खालामनानै नाय जोबोद मोजां नायनो मोनगोन। दानिया फैदो खोला खावनि जौयेन ओनसोल। दानिया मा जादोंनो भारतआ साहानिया हिमालय हाजोमा ओनसोल बेनिखिनि गेजेरनिया हायेन ओनसोल जाबाय बे बेनिफ्राय नैबे गेजेर बाहागोआव मा दङनो खोलाहा माखासे जौयेन ओनसोल दङनो। जौयेना मा होनामोन हाजोबो नङा आरो हाजोमाबो नङा हायेनबो नङा नाथाय हायेननिफ्राय जौसिन गोजौ बाहागोआनो हायानो गोजौ बाहागो जौखांनानै समान प्लेन जानानै थानाय जेराव थिखिनि थाया हाजोनि बादि गोजौ गोजौ थिखिनि थाया दा बेफोरखौनो जौयेन होननानै बुंनाय जायो। अदेबानि जौयेना माखौनो बेयाव सिगांनि फरायाव मोनखांखाबाय। दानिया दा बे जौयेन ओनसोला खोला भारताव गोबां दङ होनदों बेखायनो खोला खावनि जौयेन ओनसोल होननानै बुंनाय जायो। जेरै जाय बाहाय मा दङ होनदों नोंसोरनि बिजाबाव मख'नाय दङ जे खोलाहा जोंनि भारतनि खोलाहा आरावली राजमहल आरो बेनिफ्राय सातपुरा सानजा घाट सोनाब घाट बायदिसिना हाजोफोरा जौयेन ओनसोल सोमजिहोदों होनदों। जेरै जाय मा होनदोंमोन नोंसोरनो बाहाय मख'नाय दङ राजमहल आरावली बिन्ध्य बेनिफ्राय सातपुरा सानजा घाट सोनाब घाट हाजोमा बायदिसिना बेफोरो दङ जायफोरखौ महाराष्ट्र बेनिफ्राय गुबुन गुबुन खोला भारतनि रायजोफोराव नुनो मोननाय जायो होनदों। नैबाहाय नोंसोरो नायबा नुगोन। बेनिफ्राय बोरिमा ओनसोल बोरिमाया माखौ होनो दानिया मोजाङै नायदो मिथिनानै लानो फैयाव नैबे नाय बबे बबेयाव मा सोर बबे बबेयाव गोलैयो महानदी गोदाबरी कृष्णा बेफोर दैमाफोरनि बागै बाहाय होनाय दं बेफोरखौ फरायबानो जागोन गाव हारसिं। दानिया नैबाव बदिप दङ बोरिमा ओनसोल दङ बोरिमा ओनसोला माखौ होनो बोरिमाया माखौ होनो नैबे फार्स्टनि मेपाव नायनानै मोजां खिन्थाबा बुजिगोन आरो नैबेयाव बोरिमाया माखौ होनो मोजां नाय जोङो बाहाय नैबे जिङाव लैथोजों ओरैजाय सिन लैथोजों नांजाबनानै थानाय रुगुंफोर नुनो मोननाय जादों नैबे सिनफोरा बे भारतनि मेप आखिनायनि जिं गोसोमफोरा। दानिया बेयो मा होनदों बदिपमोन नालाय जोंना मा होनामोन बोरिमामोन नालाय बोरिमाया माखौ होनदों लैथो आरो हा बाहागोजों नांजाबनानै थानाय गोजौ बाहागोखौनो बोरिमा होननानै बुंनाय जायो होनदों। दा जोंनि भारतआबो नैबे ओनसोलफोरा लैथो आरो हा बाहागोजों नांजाबनानै थानाय गोजौ जायगाफोरखौ बोरिमायाव खोख्लैनाय जादों। दानिया गासैबो लैथो आरो हा बाहागोजों नांजाबनानै थानायानो बोरिमा बे नङा जाय जायगाया समान सरख्लाय एबा दैमा गाथोन महरनि बेफोरखौ बोरिमायाव खोख्लैनाय जाया गोजौ बाहागोखौसो खोख्लैनाय जायो बांसिन। दा बेनि हिसाबै नाथाय जोंना बे भारताव खना खनला दखरल' बेबादि गाथोन दङ बेनिफ्राय फ्राय गासिबो गोजौआनो जोब बेखायनो मा खालामनाय जायो नैबेखिनिफ्राय नांजाबनानै लानानै ओरै जिहेथु बियो सिन बंग लैथोसिम नैबेसिम दङ नांजाबजोबनाय लैथोजों दा बेखिनि ओनसोलखौ बोरिमायाव खोख्लैजोबनाय जादों। दा गासैबो बेखौ बोरिमा होननानै बुंनाय जायो। दा अब्ला बोरिमाया माखौ होनो मिथिबाय नङा होमबा दानिया भारताव बेबादि बोरिमाया बेखिनि जानथायसिम दङ। दानिया बेखौ बाहाय बबे ओनसोलसिम मा बेफोरखौ नाय सानजा बोरिमा सोनाब बोरिमा बेबादि माखासे बाहागो मोननैयाव राननाय जादों होनदों बोरिमाखौ भारताव आरो बिनिनो सानजा बोरिमाया रुजुजाथावै गुवार आरो हासार गोनां सोनाब बोरिमाया गुसेबनो अन्थाइ गोनां हास्रावनो बेनिफ्राय बोरिमा ओनसोलाव लैथोआरि रुंसाथिलि माने बन्दर एबा गाथोन होननानै बुङाखैमोन होनबा दहायो बे गाथोनफोरा जोंनि भारताव गोबांथार दङ होनदों। दा बेखिनि अब्ला नुनो मोनबाय जोङो बोरिमाया माखौ होनो
बेनि उनावहाय फैदो दिप। दिपआथ' माखौ होनो जों बयबो मिथिखागौ। दिपआ मा होनो लैथोआवबो जानो हागौ, बिलोआवबो जानो हागौ, दैमायावबो जानो हागौ। जायफोर लैथो, बिलो, दैमा बेफोरनि गेजेराव हा दखरसे जौखांनानै थायो बेखौनो जोङो दिप होननानै बुंनाय जायो। जाय बबेबा मोनसे गुवार हा ओनसोल एबा हादरजों नांजाबनानै थानाय गैया। दा बेबादिखौ गासैखौबो दिप होननानै बुंनाय जादों होनदों। दा जोंनाव भारताव गोबांथार दिपफोर दङ। बाहाय दङ जेरैजाय लाक्षाद्वीप, नङा होमबा? बेनिफ्राय दङ नै आन्दामान निकबार दिप गोबां, बेफोरो गासैबो दिप, मिथिबाय? दा बेखायनो मा जाबाय, दिपफोरा जोंनि भारत हादराव मा मा दङ? बेयाव दङ नैबेलाय गाहायै आन्दामान निकबार दिप गोबां, बेनिफ्राय लाक्षाद्वीप दहाय होननाय खोन्थानाया सावगारियाव, बेफोरनो गाहायै दिपफोरनि बेलायाव गोलैदों आरो। दा बेनिफ्राय राजखान्थियारि बिथिङै जोंना मा दंबावो होनदों, मेप दङ नै बेहाय मोनसे। दा बेखौ नायनानै बबे बबे रायजो, बबेनि रायजोनि राजथावनिया मा, बेफोरखौ दिहुननानै लाबानो जाबाय। अदेबानि सिगांनि फरायाव मोनसे नट्स दंखाबाय बेयावबो। दा बेखिनि बेनिफ्राय मिथिनानै लानो फैयिनि दं, बेयाव माखासे गोनां गोनां थायो, बेफोरखौ गोसोआव लानो गोनांखौ नाय। बे पइन्टफोराव बाव गोनां गोनां खोन्थानाय थायो, जायफोरखौ जोङो कुइसनाव मोननो हायो एबा कुइसनावबो थायो, नटबो मोननो हायो। दा बेफोर गासैबो बाहाय थाजोबो। दानिया बिनि सोंनाय फिननायनि नट्सखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव डिसक्रिपसनाव हाबबा मोनसे फार्स्टआवनो लिंक मोनगोन खिन्थाखानाय। बे लिंकजों थांनानै डाउनलड खालामनानै लानो हागोन, नङाबा डाउनलड जायाबा नट खालामनानै लिरख' एबा स्क्रिनशट खालामनानै लिरख'। बेखिनि शेयार खालामनानै हो लोगोफोरनो, बैसोरबो जाहाथे गासिबो मोनजोबनो हायो, थालाङा। एसेनोसै, गोजोन्थों।